Boy baka kono ka senga marabi puna. Lagi berpuja aku boy. Talia. Okay. One, two, three, jump!
Okey. Masih problem naik. जोंहा स्टेजआ एसे क्रेक जाबाय एसे क्रेक जागोन ओंखायनो बयखौबो गाहायाव मोसानो गुरै खावलायबाय जोंहा एसेबां खस्थ'नि गेजेरजों बानायदों बिथांखौबो जोङो लस खालामनो होनाय नङा बोरैबा गब्रबा ओंखायनो गासिबो ओंखारथ'दो